दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 18थि जे बोसोरसालिया जथुम्मा मैयानिफ्राय लानानै दिनैसिमहालागै जिखिनि प्रग्राम फुंबिलिनि बे प्रग्रामखौ दिनै आंनो खाबु होनाय जे बड'फानि जे मुसुखायाव बिबार बावनाय बे खाबुआ आंनि नङामोन। नाथायबा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि मानगोनां सारा बेयाव बाहागो लाफैनांगौमोन आरो दिनै बिथाङा फैनो हायैनि गुबै बाथ्रायानो जाबाय फैगोन 20 आरो 21 नभेम्बराव गोदान दिल्लीयाव जे दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय धरना आरो सेमिनार जे हाबाफारि लादों बे हाबाफारिनि थाखाय बिथाङा गोदान दिल्लीयाव थांनो गोनां जानायनि थाखाय आंखौनो हाबाफारिखौ मावफुंनायनि खाबु होनायनि थाखाय आङो बिथांनिसिम गिबियाव आङो साबायखर बावदों। आरो दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि दालाइसा एबसुनि जिहेतु गोदान आरो गोजाम दिनै नोंथांमोनहा बेयाव बाहागो लाफैनानै दिनै मिथिबाय गोजाम आफादखौ सिफायनानै गोदानै आफाद दानाय बे हाबाफारिखौ दिनै बिथांमोना मावफुंबाय। गोलाव सम जायफोर दालाइसा आफादाव थानानै बिबान मावबोबाय बिथांमोननिसिम आं गिबियावनो साबायखर जासिदों आरो दिनै जायफोर गोदानै आफादगिरि आरो नेहाथारि आरो गोदानै बिबान मोनबाय बिथांमोनखौ आङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो बरायनानै लादों। बिथांमोना दिनै फरायसा जिबनाव दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि दालाइसा एबसुनि फुबाय थानाय समावबो दालाइसा एबसुनि बिबान लानानै खामानि मावनो आवगायबोदों। हारिनि थाखाय हारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय हारिखौ सिनायथि होनांगौनि थाखाय जाय फरायसाफ्रा दिनै गावनि फरायनायजों लोगोसे दिनै दालाइसा एबसुआव फैनानै बाहागो लाफैबाय बिथांमोनहा जाहाथे मोजाङै खामानि मावलांनो हायो आं बेखौनो इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों। आरो दिनै जोङो जि मैयानिफ्राय जिखिनि हाबाफारि लानानै दिनै दिनै जोबथा जिहेतु हाबाफारि जागोन आरो फुंबिलिनि गोथार जे हाबाफारि बड'फानि सावगारियाव बिबार बावजेननाय हाबाफारि आरो आङो दिनै बेयाव फैनानै गोजोननाय मोनदों। खारन जोंनि हारिनि बिफा बड'फा जों बयबो जों सिबियो आरो सिबिलांनांगोन। आरो बेजों लोगोसेयै दिनै थुनलाइयारि दिनै जि जोनोम सान साहित्य सभानि जिहेतु दिनै जोनोम सान 16 नभेम्बर आरो बेखौबो दिनै थुनलाइयारि गौथुम दिनै जुथायै बेयाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जि बिथांमोना बानजायदों आरो दिनै थुनलाइनि गेजेरजों दिनै जौगाहोनांगौनि थाखाय राव हारिमुखौ दिनै जोङो जौगाहोनांगौनि थाखाय आं बेखौनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै खावलायनो सानदों। बे बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जोङो गुबुन गुबुन बिजोंजों फरायनानै दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव जों सोलोंथाइ लानो फैदों आरो जाय जिखि थावनियावनो थाया मानो जाय जिखि जायगायावनो थाया मानो जिखि मिडियामजोंनो फरायनानै दिनै जोंनि गावनि गोजौ थाखो सोलोंथाइ लाया मानो जोङो जाय जेरावखि थाया मानो बर' हारिखौ सिनायथि होनांगौनि थाखाय गावनि राव हांखो दिनै गाननाय जोमनाय गासैखौबो जौगाहोनांगौनि थाखाय जों रावबो जाहाथे बावनो मोना हारिखौ सिनायथि होनांगौनि थाखाय खना खनला जिखि जायगायाव थाया मानो हारिखौ जों सिनायथि होनांगौनि थाखाय बयबो खामानि मावनो गोनां दं आरो मावलांनांगोन। दा बेखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि हिसाबै जों अराय सम जोङो हास्थायगोन। दा बेखायनो गले गले जों बुंबोबाय थानाय जादों। दिनै जोङो बै समाव बर' हारिया मामोन दिनै बर' हारिया बबे लेभेलाव सफैगो जों बेखौ जोङो साननो हानांगोन। ओरैनो बियो फैयाखै नोंनि आंनि खामानि मावनाय दिनै जाय जोहोलावफोरखौ जोङो दिनै बिबार बावदों दिनै गोबां मुंख्लं जाबाय हारिनि खामानि मावनायनि थाखाय गोबां रुंसारि जानानै थांबाय बै बिथांमोनखौ जों अराय सम सिबिनांगोन। जोंनि इयुन जोलै फरायसाफोरनो जों मिथिहोलांनांगोन बर' हारिया बोरै दिनै नैबे समसिम फैदों। बे बाथ्राखौनो लानानै दिनै जोंनि जायफोर गोरों गोराफोर जायफोर जोंनि गेजेराव दिनै थांनानै दङ जों बयबो जोंनि इयुन जोलैफोरनो जों बेखौ मिथिहोलांनांगोन। जेरै मानो थैनो जाखो दिनै नैबे समसिमाव बिथांमोननि बिहोमानि थाखाय जाय बिथांमोनहा मुंख्लं जालांबाय रुंसारि जालांबाय बै बिथांमोनखौ जों अराय सम जों सिबिलांनांगोन। जोङो अब्लासो जोंनि गेजेराव जोंनि हारिनि गेजेराव जों खौसेयै जोङो थांनो हागोन खौसेयै जोङो सौसिलांनो हागोन
खौसे थायोब्लासो जोङो गुबुन हारिफोरनि गेजेराव जों गावखौनो बर' हारि हिसाबै सिनायथि होनो हागोन। जों जुदि लिथेर फिथेर जायोब्ला जों हारिया बिदिनो जोबलांनो हागौ। जों बे बाथ्राखौ अराय सम सान हर जोङो सानो। दा बेखायनो जोंनि हारिखौ जौगाहोनांगौनि थाखाय बयबो पजिटिभै जों साननानै आवगायलांनांगोन। गोजोन्थों। दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे 16थि थुनलाइयारि बर' थुनलाइ आफादजों लोगोसेयैनो दिनै जों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव मोननै हाबाफारिजों दिनै मोनसे हाबाफारि बेबायदि लानाय जादों। मर्निं सिनि सिजोनाव जोंहा फ्लेग हस्टिं जोंहा बर' थुनलाइ आफादनि फ्लेक्सखौ बिरहोदों जोंनिनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फिरफिलाखौ जोंहा बिरहोदों प्रफेसर भाइस चेन्सेलर BL आहूजा सार। लोगोसेनो जोंनि बस लिस्टनि जि फिरफिला बेखौ बिरहोदों जोंहा बस लिस्टनिनो प्रेसिडेन्ट बुबुल बर' बिथां जोंनि। आरो लोगोसेनो 18थि जोंनि एनुवेल कनफारेन्स बियो मैयानिफ्राय जागायनानै दिनै नैथि हाबाफारियाव आगान होदों। जोंहा दिनै गेवलां मेल आरो अपेन सेसनाव जि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जोंहा बाहागो लाफैगोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार। लोगोसेयैनो जोंहा हाबाफारियाव बाहागो लाफैगोन डिस्टिंगुइश चीफ हिसाबै क'क्राझार जिल्ला हायुङारि गौथुमनि IS DC मेडाम प्रफेसर मासान्दा एम पार्टिन मेडामा बाहागो लाफैगोन। दा जोंनि गेजेराव बेनो खौसेथि थामोनथा आरो जौगाथायखौ लानानै जों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो खामानि मावगोन आरो दिनैनि हाबाफारिया आबुङै आरो जोबजासिम मोजाङै मोजां जालांगोन बेखौ मिजिंथिनानै दिनैनि जिखिनि फोसावलाय बेखौ